हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ फरायनाय थाबाय ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था दिनैनि भिडिअखौ ओमफ्राय जोंना नै मारै जाला जोबखो दाबो खिरखि गैया लागायथ'वाखै ओमफ्राय नै सिलिंआ जाबाय ओमफ्राय ओइदि साइडआव होलानो फैसा गैला गेजेरावनो होबाय ओमफ्राय ओइ गाजोल दोननाय एरिखौ पुटिं होनानै होथेदों ओमफ्राय कालार होगोन आरो मोजाङै ओमफ्राय फाख्रा फाख्रि नुदों ओंखाम संग्रानिया नै फायखानाफोरावबो होबाय सिलिंखौ ओमफ्राय नैबावबो जाबाय गासिबो जाजोब्बाय गेजेरावल' होबाय ओइखौ साइडआव होआसै ओइ रुम मोननैयावथ' सिगांनियाव साइडआव दंमोन दा होलानो नायलांबाय था ओमफ्राय भिडिअखौ नोंथांमोना आंथ' जा गोबावनि उनावसो भिडिअ होनाय जाबाय दुब्लियाव साना मोननाय ना बाथोन देनोसै जों बयलार ओंखाम संग्राया जोंना बेयाव फैथ'लायबाय बैनिफ्राय बेयाव सिलिं होदोंमोन खनब्रै खनबासो जाबाय खोमा थांलाय फैलाय बेनिफ्राय बेयाव नै आस्थाम मेथाइ गोथाव मोनो आं इदिखो बाबुआ लाबोफादों स्कुलनिफ्राय फैना आंबो जाफाना होजोबनोसै नङाबा गथ'आ जाजोबनानै गेस जाजोबगोन जाबाय थानालाय गोबावजों मोनजानायखाय गोथाव मोनलायदों बिबोनांमोन फैदों गामि खाथिनिया ओमफ्राय नै आंनो माबा सुनो होफैदों दख'नाखौनो माने जामनायफोरखौ बिथिंथ' बांसिन मेख्ला गानजोबो नालाय मेख्ला बानायनो होदों आरोना नै मोननै बानायखांबाय नै ओइ बिदनखौ ओमफ्राय गोजाखौ गांसेल' बानायबाय इखौ ओरैनो इखौ माबाबाय नै सुखांजोब्बाय नै गांथाम गांसे गांनै गांथाम सुबाय बेखौ ओरैनो माबाबाय हानानै सुला होननानै मिलायाखै माने दखनाया अबेबा गोलाव अबेबा खान्दा थायोना ओंखायनो गाननायाबो नै दख'नानि सुनायसो दरखार गैया बायनो ओरैनो फैसा गारस्लायस्लाय दख'ना जामनायफोरखौ आं बिदिनो सुना गानो आरोना गांनै ना गांथामसो दङ माखासेथ' जामलाय लांबाय आं बिदिनो सुना गाननो बायानो आङो ओमफ्राय फार्स्टआव आंनो गांनै बायना होदोंमोन ओमफ्राय बे जामजोबनाथ' ओमफ्राय दा गांसे बायदि आरो दाख्लैयो माने रोजा जायो नालाय दख'नानिया आरो आंथ' बांसिनानो माइदि गोनां दख'नाखौसो गानखायो नालाय बेखौसो मोजां मोनो रोजाबाबो माने थान्दाना बियो जिया ओंखायनो रोजाद्राय दाख्लै बाराद्राय गरम जानायाव आङो मोनाफोराव दिगदार मोनोना ओंखायनो गांसे बायदोंमोन आरो साहा लोंनि दा साहा फुदुं लेखा फरायनायानो नै जि बाहाना खालामो उन्दुलाय सिखारलाय उन्दुना फरायनो हामाबाबो सेनि लिरहोदो आंनो 50सिम 50सिम दे लेर 50खौ हगारहराखै नै 50आबो लेखा लाबोना बेयाव फरायनांबाय जि माबा माबि होनना थगायफ्लायो बाहाना खालामो मा लायनो बे बिजाब नामा खातासो फै 10:30 जाबाय जि अखा जुब हाबाय नै ओमफ्राय आंनिया मोनायाव बारा मोजां जाया फ्लेश लाइट होआबाबो मोजां जाया जि अखा हादों नै बाबुआ बेयावनो हासुबाय नै दरखौनो हासुना थांबाय उन्दुआखै दाबो बियो थासुमलिजों साहा लोंसै नै फुङावनो बिथिं फानबाय फैयो बाबुआ खिबाय थानायानो आबै थासुमलि फैदों लाखिनाय होनलायलायो ओमफ्राय गाहा बबावबा थांबाय बबावबा माने खाथियाव गाज्रियाव फैयाखै आं गाबज्रि हरबाय थाथ'ला होननानै साहाखौ लोंग्रोनो नागिरबाय बेलासिलायबाय बाबुजों दसे उन्दुलांफाना सिखारबाय आं दासो ओमफ्राय आङो जि उन्दुबाय थायाना खिन्थु दानिया उन्दुनो ओंखारग्रा जाबाय आं मानोथाय बाबुजों दसे ओरैनो थाफाबाथाय उन्दुलाङो ओमफ्राय जि सुखुथारा आं उन्दुलांफ्लांनानै सिरि मोनबा गोदाव सोराव मोनो आङो मानोथाय ओमफ्राय बाबुआ सिखारथ'वाखै उन्दुगासिनो नै
जोंनिया बाबाबो मिस्टारबो खामानि मावग्राफोरजों ओरैनो मावफालागासिनो बाहेराव वाल होदों। भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै आङो जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय।